खुलुमबाय मानगोनां रायजोफोर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गिदिर मोनसे बाखनायथाव हाबा दासान्दि आसाम सोरखार आरो स्टेट गभर्नमेन्टआ मोनद' 6टा जनजातिनो एसटी होनो नागिरनायनि हेंथायै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरा नो बड'लेण्ड नो रेस्ट आसाम डिभाइड 50-50 स्ल'गान होयै होयै माखाखौ जयै ओंखारबोनायखौ नुनो मोनदों। खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि बिटिआर हालामनि थामहिनबा जोंनि भारत हादरनि जोंनि बर' रायजोफोरनिसिम आङो गिबिसिनथाराव आं खुलुमनाय जासिदों। दिनै जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे फरायसा जानानै जोङो जि बर' हिसाबै जोङो दिनै जि जोंहा जि स्टेट गभर्नमेन्टआ जि एसटीनि मोनद' हारिनि एसटीनि जि एप्रुभ केबिनेट बडियाव एप्रुभ जि खालामबाय बे एप्रुभ खालामनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद खैफोद गोनां मोनसे थासारि फैगासिनो दङ। दा बिनिखायनो जोङो बर' हिसाबै बे मोनद' जातिनो एसटी होनायनि जि बेरेखायै जोङो दिनै जोङो स्ल'गान जों होनानै जोङो रेलि खालामनानै जोङो बयबो जि बर'फोर आरो बेजोंनो लोगोसे बर' फरायसा बिथांमोनखौ जोङो खावलायनो नागिरदों दि मोनद' हारिनो एसटी जुदि होयोब्ला जोंनि बर' हारिया माबायदि मोनसे थासारियाव थांनो नागिरदों। दा बिनिखायनो नैबेनो मोनसे सम जिहेतु बर'फोर जोङो गासैबो जोङो खौसे जानानै मोनसे सोमावसारनायनि मोनसे नैबे बेन्दों। जायखिजाया राजनितिक दोलोआनो जा जायखिजाया माहारियारि आफादानो जा जायखिजाया फरायसायानो जा गासै बर' रायजो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन दिनैनि साना जोंनि जांख्रिखांनायनि सान, दिनैनि साना जोङो सोमावसारनायनि सान। मानो होननानै बुङोब्ला मोनद' हारिनो एसटी होनाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिनि मान मर्यादा आरो माखासे जोंनि थासारिया जोङो गादब जागोन, नेवसि जागोन, नासय जागोन। स' बिनिखायनो जोङो साननांगोन बर' हिसाबै बर' फिसा हिसाबै जि मोनद' हारिनो एसटी होनायनि जि बेरेखायै जों बयबो गसंनांगोन आरो बयबो जों बिग्रायनांगोन आरो बेखौ जोङो रोखा खालामनांगोन। दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जों जों फरायसाल' नङा मोनफ्रोम जायगायाव दाब कलेज आरो फरायसालिमाफोराव स्कुलफोराव थानाय गासै बर' फरायसा नोंथांमोनखौ बर' सुबुं नोंथांमोनखौ आं खावलायनो सानगोन दि बयबो जांख्रिखां बयबो सोमावसार आरो बे मोनद' हारिनो एसटी जाहाथे होनो हाया बिनि थाखाय जोङो बयबो जों सोमावसारगोन। जय बर' हारिनि जय बर' हारिनि सिसिटुआ लं लिभ सिसिटुआ लं लिभ बर'फोर खौसे जा बर'फोर खौसे जा जय बर' हारिनि BJP go back, BJP go back, Hypnotism Mr. Sharma high, Hypnotism Mr. Sharma high, ছয় জন জাতিকে এসিটি আইন বন্ধ করো, ছয় জন জাতিকে এসিটি আইন বন্ধ করো, ট্রাইবালিটি লং লিভ, ট্রাইবালিটি লং লিভ, জয় বুড়ো হারিনে, জয় বুড়ো হারিনে, BJP বুড়ো হারিনে। দিনই जाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ थाखानाय एसटीखौ सनमान होआलासिनो मोनद' हारिया एसटी दाबिनाय लेखायै बिथांमोननो जाय एसटी होनो थांगासिनो जों बिनि हेंथायै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट जानानै गसंथादों। दा बे लेखायै जोंहा गाबोनो जोंनि इउनिभारसिटियाव एग्जामबो दं। दा बे एग्जामखौ जोङो लिरनानैबो मा मोनगोन नङा होमबा? जुदि जों जोंनि थामोनथाय रैखाथिखौ लाखिनो हायाब्ला जोङो जुदि सासे एसटी जानानै जोंनि जाय मोनसे कोटा थायो बे कोटाखौनो जों गुबुनजों सेजानो थांगासिनो। जुदि जोङो बेखौ सेजानानै जोङो मोजाङै एडुकेसन लायोब्लाबो जोंहा इन फिउचाराव मा मुलाम्फा जागोन नङा होमबा? जों बेखौ बयबो बर' रायजो राजाया साननांगोन आरो थिग बे लेखायैनो बयबो जोङो एसे बर' हारसा माबा माबि सानालासिनो एसटी हिसाबै बिनि एगेन्स्टआव जों आसाम गभर्नमेन्टखौ गोग्गोमैनो हुमखि होनांगौ आरो जाय मोनसे बिल पास खालामनो थांगासिनो बिनि एगेन्स्टै जोंनि इउनिभारसिटिनि साखाथियाव थानाय जायफोर बर' गामि दं बा जायफोर ट्राइबेल एरियानि गामिफोर दं बिथांमोनाबो जोंनि जाय मोनसे प्रटेस्ट खालामनाय हाबाफारि बे हाबाफारियाव गाबोननिफ्राय जोंखौ हेफाजाब होगोन होननानै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों जों खावलायहरदों आरो लोगोसे जोंहा गाबोन खुलुमबाय आं बड'लेण्ड इउनिभारसिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि। जों दान्दिसे सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खबर मोनदों जि 6टा जनजातिनो आसाम केबिनेटआवहाय एसटीखौहाय एप्रुभ होनाय जाबाय। बिथांमोननो एसटी होनाय लोगो लोगो जोंहा गोबां खहा जागोन। जोंनि थाखानाय थामोनथा मोनथाय आरो रैखाथिया जोंहा गैया जालांगोन।
बे खोथाखौ जोंनि माखासे लिडारफोरा मिन्थिया नामा बिथांमोनहा बुजिया नामा बिथांमोनहाबो मोनथिगौ बिथांमोनहाबो बुजिगौ जोंहा बेसेबां खहा जागोन जोंनि थामोनथाय रैखाथि जोंनि मोनथाया गैया जागोन बेखौ मोनथिखासेयावबो दिनै बिथांमोनहा दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै आरो जोङो बेखौ माब्लाबाबो गनाया आरो जों जुजिगोन जों बयबो जुजिगोन Tribal unity, long live! Long live! Long live! 62 long live! Long live! Long live! आरो बेखौ नायनानैनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआवहाय जों बयबो सोमावसारगोन जोङो प्रटेस्ट खालामगोन जोङो एग्जाम लिरा जों एग्जाम लिरनानै पास जानानै जों मा खालामबावनो गाबोननो जोङो जेनेरेल जानो थांगासिनो जोंहा जेबो थामोनथाय रैखाथि मोनथायानो गैलाबा गाबोननि सानसेनि एग्जामखौ जों लिरनानै मा खालामबावनो जों प्रटेस्ट खालामगोन एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन आरो बयखौबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट आरो स्टुडेन्ट नङाब्लाबो जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि साखाथियाव थायो बिथांमोनखौबो आं अननानै खावलायहरो जे जातिनि खाथेराव बयबो फैनांगोन आरो लोब लोब बाहागो लानांगोन जय बर' हारिनो जय सिसिटुआनो ट्राइबेल इउनिटि लं लिभ सिसिटुआ लं लिभ हिमन्त बिश्व शर्मा हुसियार बीजेपी हुसियार गोजोन्थों